दिनै हाजो गाखोनो थांदों आं मिथिगौ आं गाखोहैनो थांदों बयबोथ' गाखोहैखायोना हाजोआवहाय ओमफ्राय आङो हाजो गाखोनायाव थांनायावहाय ओमफ्राय दा जोङो फैनाय टाइमबो जानायावहाय ओमफ्राय दा जों साथाम थांदों आरो सानैया सिगां थांबाय आंबो हासुनो ओंखारबाय रियेल खोथाखौनो होनगोन आङो जेखौ सैथो आं बेखौनो होनगोन आं हासुनो ओंखारदोंबा आं हासुहैबायबो हासुखानानै लानोसै ना बेयावनो खाथियावनो दङ जेला आं हासुखानानैबो लानोसै ओमफ्राय आङो जेला हासुहैबायबो ओमफ्राय बेयाव आं लोगोफोरखौबो होनखाबाय माने मानसिफोराथ' जेनेबा जौ लोंनायबो जानायबो माने बोरैबा गेलगेला जाबायना आंबो लोंदों हय आं मानियो बिसोरबो लोंदों हय मानियो ओमफ्राय आङो माने आं हासुनोबो थांबाय आं लोगोफोरखौ सानैखौबो राइट साइडजोंबो लेफ्ट साइडजोंबो थायोना ओमफ्राय बेयावहायनो ओमफ्राय आं सानैखौबो गेटआवहाय दोनखाबाय आं जाहाथे बेखौ सोरबा मानसि हौवाफोर फैयोबा बेजोंबो बेजों फैयोबाबो फैहोनो नाङा होननानै बिसोर लोगोफोराबो फैयोखायासै ओमफ्राय बेयावहायनो ओमफ्राय माने आंनि हासुनायावहाय माने जबरदस्ति फैबाय आरो ओरैबायदि ओमफ्राय आंखौ ओमफ्राय बिसोर लोगोफोरा थाथेखाबाय ओरैनो ओमफ्राय बे थाथेनायावबो आब' भुमिका होननानै फैबाय आरो बेबायदि ओमफ्राय थेवबाबो ओमफ्राय बिदि फैनानै ओमफ्राय जानो ओमफ्राय आं होनबाय आं हासुखानाय मानसि आं हासुबाय थानाय माने गनायल' जेनेबा हासुदैयानो गनायल' होननानै लाबाय आं हासुदैयानो गनायावनो ओमफ्राय बेयो बिदि फैसननानै होबाय ओमफ्राय आङो थांदो बाव मानो फैनांगौ बेयाव नुखादोंना हासुग्रा होननानै बाव मानो फैयो मानसिया होननानै जि होख्रावबाय आं बिराद होख्रावबाय आं थेवबाबो ओमफ्राय बेयो मानियासै ओमफ्राय थेवबाबो ओरै आब' भुमिका होननानै ओरै जाबाय थाबाय ओरै नायनो सेस्था खालामबाय थाबाय आरो ओमफ्राय होननायावबो बेयो थाङाखै आं हासुखांनानै आङो पेन्टखौबो बोखोलायबाय लंपेन्टखौबो बोखोलायबाय थेवबाबो थाङाखै बियो थाङाखै बिसोरो नङा हारसिङैनो ओमफ्राय बेनि लोगोआबो फैबाय ओमफ्राय आं बिदि दावराव जानायावहाय ओमफ्राय बेनि लोगोआबो फैनानै आंनि ससमाखौहाय माने खर'जोंहाय ओमफ्राय बोखारनानै ओमफ्राय माने खोख्लैहोबाय गावसिनिनो लोगोफोरा ओमफ्राय आं होनबाय आंनि ससमाखौबो बिदि होननायावबो बियो गाव गोरोन्थिखौ बियो मानिया ओमफ्राय दाना होनबाथ' आं साननानै लादो नोंथांमोना ओमफ्राय माबायदि माबादों होननानै ओमफ्राय दाना आंजों बिसिनि लोगोफोरानो जा दङ ओमफ्राय बिसोर आंखौ जा लाइक खालामो मोजां मानसिफोर जेनेबा आंनि फेनफोरा ओमफ्राय आंजों लोगो जाजोब्बाय आरो आं जि बिदि हाल्ला खालामबाय मानो बिदि खालामनांगौ बे जायगाया मा हासुग्रा जायगा ना ओमफ्राय जेनेबा आं हारसिङै थांदोंथ' बे खोथा नङा जेनेबा आंनि लोगोफोरानो ओरैथिंजाय राइट साइडजोंबो लेफ्ट साइडजोंबो माने हाबग्रा दं नालाय मोननै गेट ओमफ्राय बेथिंबो माने मोननैयावबो माने बेंथे होखाबाय आं लोगोफोरखौ माने बिदि ओमफ्राय माबा फैबाय बेंथेनायावबो बिसोरो फैसनबाय थाबाय ओमफ्राय थेवबाबो ओमफ्राय मानो फैनांगौ बिसोरो ओमफ्राय बियो मानो फैनांगौ ओमफ्राय बेयो फैबाय ओमफ्राय नायफैबाय थाबाय ओमफ्राय आं जि रागा जोंबाय जि गाबबाय आं जि दुखु मोनबाय आं आरो बे मानसिया आंजों फल'वार्सबो दङ बे आंखौ आंनि हासुनायाव सानै मानसि लोगोफोरखौ ओरै गेटजोंबो माने बेखौ बेंस'खानायावबो दाफै होनखानायावबो बे हासुनोबो ओंखारखायाखै हासुफैखायाखैबो आब' भुमिका होननानै बोबथानायाव बेंथेखानायावबो ओरै होननानै आब' भुमिका होननानै खर' फोलाव माबादोंमोन मा नोंनिबा मा आंनि माबा नायनो फैदोंमोन आंनि देहा नायनो फैदोंमोन नों आंनि भिडिअस जा भाइरेल जादों नुनानै खुसि जादों नङासै ना साननैसोनि उनाव नोंखौ नुगोन नोंखौ हमगोनबो आरो नोंथांमोना जाय मानसिया आंखौ लोंना जानानै थाल गैया मा गैया होनना बुंदों बेखौबो नुगोन आंखौ इसिबां गाबहोदों आंनि पेरेन्टसफोरा बहुद आंखौ मा होनदों बिसोर आंजों सापर्ट दङ आं मिथिखागौ आरो मा मिथिगौ बहुद सापर्टआवनो दङ माखासे मानसिफोराबो सापर्टआवनो दङ नोंसोरबो नोंसिनि बिदा बिनानावफोर जायोबा नोंसोरबो मिथिगोन जायगायावनो जा दङ बिसिनि लोगोफोरबाबो आंजों सापर्टआवनो थादों आरो जा पुलिसफोरा आंखौ आखाइयाव हमना बोदोंमोन ना बेसोर आंखौ बहुद अनदों सना अनदों खावलायाव फारनायावबो ओरै बिलिरदों खुदुमदों सना जेबो नंला होननानै पुलिसफोरा आंखौ बुजायदों जेबो नङा नों जेबो गिदिर दा खालामसै होननानै
दायो आं खालामनांसिगोन उफाय गैला आं बे मानसिखौ आं हमनानै नोंसिनि गेजेरावनो ससियेल मिडियायावनो आङो माने आं नोंसोरजोंहायनो बिराद माने रायलायहोसिगोन आरो सोरनि गोरोन्थिमोन ओमफ्राय दायो नोंथांमोना मिन्थिसिगोन आंखौ जा A to Z मिथिया गारा लास्टनिखौ पुलिसफोरा आंखौ जे हमनायखौल' आखायाव हमनायखौल' आरो बेबो बे लोंना जाना थाल गैया होननाय मानसियाबो बे हिनजावसो बिनि लाइफआव जागोन ना बे मोनथिगोन होमबासो ओमफ्राय दायो साननैसोसो नेथ'दो होमबानो मोनथिगोन गोजोनथोंसै